꼴등 नोङो इसेबां बेफोरबायदि गायदे थाब फैयाखै माने नोंबो नङा खिबुआ आलुदो थारमाने आंना दिनै मानो आलुनो मोनखो नोंनि खिबुआलाय थारमाने दहाय फुङाव ना गोरान बाथोन जाबायना बांद्राय जाना लानानै माबा खिबुआनो आलुना थाबायलै आंनिया आरो दसे खिबावगौमोनसो आं माने खिबुआव आलुनायानो हामाखैमोन बहायाखैमोन आं खिनोनो बा नोंनियाबा खिनायनि टेनसन आंनियाबा मा टेनसन देलै फन खालामना हो आंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनजोबबाय है नों गाबना लाब गैला बे कर्टिंनि थाखाय सैमा दंब्ला कर्टिंनि थाखाय नों गाबना मा लाब हाबायानो खालामबायबा खैनायानो लाबोबायबा नङा थेवब्लाबो सोंगोन आङो बियो आंखौ मानो बेफोरबायदि थगायनांगौ आंखौसो फागुन दाननि लास्टाव लांनो गोनांमोन दा बियो सोर सिख्लाखौ लाबोखो बेफोरबायदि खालामनाङाना खालामनाङामोन दा खालामबाय माथो खालामबावनो आरो थकेबास नालाय खालामबाय थगायबाय नोंखौ दे थेवबो फन लागायलै फन लागाय र' अबावथो मोनलाबायलै फालथु सेंग्राफोरखौ दै ए हाबिया आंखौबो ब्लक खालामना दोनो माथो नोंखौ मिथिखादों खोमा आंनिजों हरगोन होननानै माबायसि बे कर्टिंआ आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ हाबानि सिमां नुहोनानै मानो बेफोरबायदि खालामनांगौ दा आं मा मिथिगौ दिप्तिनि फिसालानि नाम्बारजोंबो ब्लक खालामना दोनबाय आंखौ नों हरनाय गायदे दे नों हरनाय दिप्तिनि फिसालानो लासिंसिंनो जेबो लासिंसिं नङा दिनै खेबसे आंनि थाखाय प्लिज ना गायदे मा जाबावनो जायबा जाजादों बेसो मिथिगौ गायदे बिखा गावदों आंहा बिखा नोंनिया बिखाया गावदों होनना मिथिगौ र' मिथिनाया थेवब्लाबो दा बिखा गावबाबो मा जाबावनो दा नोंखौ थगायनानै गुबुन हिनजाव लाबोबायबा बेफोरबायदि गाबबाय थानाङा जाम्बि मोनफिनगोनरा मोजां हौवा मोनगोन बे कर्टिंना सर्टिंआ नोंनि खाफालावनो गैयाबा नोंलाय दा बेखौ गाबबानो थायो अबाव मोनबावनो लाब गैया दुखु जानांगौ जानाया थेवब्लाबो नोंनिया गोबावनो जाबाय माथो दिनै सानबाल'सो जाबाय बे सानबायावनो आं बोरै बावनो हानो नंगौ नंनाया थेवब्लाबो बावनो हानांगोन नों बावनो हायाबालाय माबोरै जानो दे खोथाया दा बियो मालायनि हौवा जाबायानो नों मालायनि हौवानि थाखाय गाबनालाय मा मोनगोनसै आं हले बेफोरबायदि नङाहाय आं दुखु खालामबाय थाया सानसेबा साननैल' दुखु खालामगोन बेनि उनाव बेबायदि फन खालामनाय खालामदो र' खालामनि एकदम नोंबो थिगसे रायहरनांगौलै बिसोरखौ बालाखोनि सोरो नोङो कर्टिंनि फंबाय जायोना औ नोंनि बिदाखौना एकदम बुसिन बुनानै दाब्ला खालामना दोनगोन एकदम हाजों समान खालामना दोनगोन नाथाय मानो आंनि लोगो अम्बिकिखौ मानो थगायनांगौ बियो फागुन दाननि लास्टाव हाबा खालामगोन होननाया मा जाखो सोर हिनजावखौ लाबोखो नोंदाया नोंदानो होनाय फनखौ नोंदानो हो मानो एसेबां गाज्रि नोंसा बिदाया नोंनि बिदाया मानो थगायनांगौ आंनि लोगो अम्बिकिखौ बेसे दिग गाबबाय दङ बियो जाया लोङानो हा नोंसोर मा बुजि मोननो नोंसोर मानो बेफोरबायदि नोंसोर सेंग्राफोरा बांसिनानो बेफोरबायदि ना थगायजोबो सिमां नुहोनानै मानो बेफोरबायदि खालामो आं मिथियालै आदायाबा मानो बेफोरबायदि खालामखो आरो आदाया आंजों गैयाना हैथां फनखौ साला मानो थगायनांगौ आंनि अम्बिकी लोगोखौ गियान दंना गैया थाथा सोबानानै हाथा साथा बारग' होनांगौ नोंसोर सेंग्राफोरखौ साला सैथान थगायसुला गोजा नोंसोरो आया सोरबाया सोरखौबा थगायदों ओमफ्राय नोंलाय जोंफोर गासैबो सेंग्राफोरखौलाय मानो रायनांगौ जाखो दे बयबोथ' बेफोरबायदि नंजोबाना आरो नोंसोरो आदाखौ रायहरदो फन हरनानै ओमफ्राय आंनावलाय मानो फन हरदों आदानियावनो डाइरेक्ट हरखा दे नोंबो बिराद सैथान नोंनि नाम्बारजोंबो अम्बिकी नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदोंनो माला ब्लक खालामनाय आंथ' मिथियाखैना औ मैया आदाया दांदोंमोन आंनि मबाइलखौ मिथियासो जागोन थां नों सादानो हैथां आंनि लोगोआ फाग्लि जागोन बाराबा दादि आदाया हिनजाव लाबोबायानो फाग्लि जाबालाय मा जाबावनो थेवब्लाबो रायज्लायनो खेबसे मानो थगायनांगौ नोंसा आदाया औ आदानियालाय गोरोन्थि जादों जानायालाय बेफोरबायदि थगायनाङामोन जाला थगायसुला थांनाय जोंनि आगै हैनाय आंखौ मानो थगायनांगौ बियो आं कर्टिंखौ बेफोरबायदि सानथाराखैमोन थांनाय खेबसे हैदि आं सोंनि बियो आंखौ मानि थाखाय बेफोरबायदि खालाममारखो आदायाबा दा रायज्लायगोन ना रायज्लाया आंखौ होनना खिन्थानाङा थांनाय खेबसे अननानै दे आं थांगासिनो र' थांना आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन नोंसोर आदाया आं बिनि थाखायनो जानो लोंनो उन्दुनो हायाखै
मा बुंबावनो आरो आदायाबो आरो बेफोरबायदि खालामनाङामोनथ'। र' आं होयनि र' फनखौ। हाबाय आमुसिं थारैनो दिनै बिहामजो मोनमारसिगोन आङो। औ आयै थारैनो नोङो बिहामजो मोनमारसिगोन बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजासिगोन आयै। बेसेदि खुसि आंसो मोनथिगौ आबा मोनथिगौ ना? आमाय जाबाय आंनिया थुदो। नोंबो थांगोन आरो आबा लायनो? औ आयै थांगोनथ'। दे थांथो दे जेबो नङा बिमानैखौ लायनो नागिरदों नालाय। दे थांनोबालाय आरो माथो बुंबावनो। आयै आनैखौ बिराद नायनो लुबैथारदों आं नुवाखैना। आमाया फट' दिन्थियाखै होमबा? फट'खौनो बिनाय जायासैना। ओइ फट' सट' नायलालै थांनानै डाइरेक्ट नायहैखानोसै। औ मानैनि संनाय ओंखाम मोनजासिगोन दे। औलै आबै नोंनि बेसे संनाय जानो दे। आनैनि नामखौ मा होनना बुंदोंमोनलायो? गांजेमा गोसोम रानि बर'। बा नामा खिन्थु देन्जारथार दे आमाय। ओरै न'खरा मोजांबा? न'खरा जियानो जाया मानो जिखि जाया आंनो सासे बिहामजोल' नांगौलै आबौ। बिहामजो मोनबानो जाबाय। बिदि होननानै एकदम जानो गैथारिखौबो लाबोनोसै आरो। जागोनहाय जानो गैयिबाबो जागोन मात्र बिहामजोल'सो नांगौ दा आंनो। मानथ' धोनि जालायनांगौ दे। थेवब्लाबो आयै जेबो थेवब्लाबो सेवब्लाबो नङा। आंनो जिखि जाया बिहामजोल' नांगौहाय। बेफोरबायदि सिख्ला बासिबाय थाबाथाय बोरायलांगोन नै दाबो बोरायबायानो। नोंनि बिफङा बोरायलायलांबाय। आजिखालि खैना नागिरना मोननायाबो एसेबांबो सहस नङाहाय। जेनथेनदि सासे मोनदों। दे आंलाय आरो माथो बुंबावनो नोंसोरनो जुदि राजिबालाय थांदो लायदो माथो थाबाय थाखो आरो। थुदोलै आमाय थुदो लामायाबो गोजान दालाय। औ गोजानानो दै थौ थांसै थौ। थौ। बे रामुसिङा बे सिख्लाखौ मोनाबाथाय बोरायनासो थानांसिगौमोन खोमाहाय। नों मा सानदों? सिख्लाथारसो मिथिबाय आं फट' नुदोंथ' रामुसिंजों समायनायानो थाङा। थेवब्लाबो दि बिमाया हरनो ओंखारदों। मायबा काहिनि दं खोमा बेनि थाखाय हरनो नागिरदों। आयै नङाबा एसेबां बैसो जानायनो एसेबां सिख्ला गोरलैखौनो हरगौमोन आरो। मायबा नङा मायबा मोनसे काहिनि थानोबो हानाय दे बे सिख्लानिया। बेफोरबायदि जेबो नङा सिख्लानिया मोजां मोननायानो गैयानो रावबो। भद्र टाइपनिसोनो। नुनायावलाय बेफोरबायदि नुखायो आयै नाथाय नोंबो माबा जाद सानबाय थायोहाय। नङा आयै नों खेबसे सानना नायाखै माने? बिदि नङाहाय बिदि नङानो। आरो मायबाफोर काहिनि थाबाबो जेबो नङाहाय। थांखांनायफोरखौ सानबाय थाबा जेबो लाब गैया। जेखिजाया आंनो बिहामजो सासे मोनबानो जाबाय। आंथ' हौवा थैजानाय बुरै हिनजावबाबो लाबोगौमोन गथ' गोनांबाबो। जेखिजाया आंनो बिहामजोल' नांगौ। बोरायबायना रामुसिङाबो अबावलाय मोजां हिनजाव मोनबावनो। सोर सिख्लाया फैनो दे बेजों। भाग्यआनो दे सासे सिख्ला हरनो नागिरदों बेनो आंनि थाखाय बुहुद साननो गोनांबा। दसे उन्दुथ'नोसै आं। थां नोंहा मायबाफोर खामानि दङबा मावहैथां। मावहैनि र' दसे थानानै। मायबा नङा मायबा मोनसे काहिनिबाबो दंथारो बे सिख्लानिया। नङाबा ओरैनो एसेबां बोराय मांगाग्रांनो हरगोन। बे रामुसिङाबो बिराद खुसि आरोना सिख्ला गोरलै मोनगोनखाय। आंहालाय मा आं हारसिं सानबा मा जानो मालाय लाबोग्राफोरानो जेबो आफुथि गैयाबा। थांसैहाय आंहाबो ओंखाम संनो दङ ओंखाम संनोसै। दा आरो खैना गोदान लाबोबाथाय एसे हाखु दाखु जागोन संना दोनखानोसै आं। टिल्लु खाजानाखौ माला रानगोन? माने बिसोर खाजानासो लांनो फैदों आरो? बे टिल्लुआ मिथिखागौमोन खोमा थेवब्लाबो आंनो खिन्थालायाखै। बे खाजानायालाय जोंनिसो बिसोर बेखौनो लांनो फैदों। माने दानो रानखाना दोननो ना जोंफोर थांखालि राननो? माबा थांखालि रानसै खोमा। औ बिदिबाबो जागोन दे। माने बिसोरो रानमारसिगोन आरो खैजानाखौ। आं दा मा खालामनो? खैजानाया जोंनिसो मानो लांनो फैदों बिसोरो? रिलेक्स बिजुलि नोङो मायबा नङा मायबा मोनसे आइडिया दिहुनथारनांगोन। बिसोरनि सिगाङाव जेन आं बिसोरनो खैजानाखौ होआ बेफोरबायदि दिन्थिया आङो। दिन्थिया नङाबा आं खैजानाखौ मोननाय नङा। बिसोरो थांखालिसो रानगोन होनना बुंदोंना। बे थाङिनि सिगांनो आं मायबा मोनसे आइडिया दिहुननांगोन। दाला बिसोर खैजानाखौसो लांनो फैदों। दानो राननाङा दे आब' नोंसोरो थांखालि राननो हागोन। साननैसो थाबाव नोंसोरो गाबोननो थांनाङा दे। जागोन दे बिदिनो सानथाम सानब्रैसो थानोसै
गाबोनो लायमोन आब' लानाव थांनो नागिरदों र' फैनायावनो बेसेबा गोबाव जाबाय थाङिया औ दानो थांथ'नाङा थाबाव सप्तासे थानो हागोन दे नायनियो खैदिन थानाय जायो आंथ' बिजुलिखौ फाग्लि जागोन बायदिसो मोनदोंमोन माथो माबा बिसोरखौ थानोसो होबाय आरो खजानाखौ रानगोन होननायनि उनावबो मानो फाग्लि जायाखै मा माने खार'ना मैयाल'सो बेसेबा बखिदोंमोन खजानाखौ रावनोबो होआ जोंनिसो होननानै दिनै आरो मानो जेबो बुङासै रानगोन होननायनि उनावबो आं माने शक जाबाय आंलाय सानदोंमोन बिसोरनि गेजेरावनो दोखो दोखो नांज्लायगोन बुंगोन होननानै खजानाया आंनिसो रावनोबो हरा होननानै बिदिसो बुंगोन सानदोंमोन आं नाथाय बिदि बुङासै माथो गाबोन थांगोन नोंसोरो लायमोन बाजै लानियाव औ थांगोन खबर लानो थांनि र' नोंबो थाङोबाथ' बिजुलि नाङा दे मोस्रोम बाजै आं थांथ'वा आं उनाव थांगोन नोंसोर थांदोंना फैदो नोंसोरना आरो गोजानसिन जायोना जोंफोर मालाबा थांनोसै आं ओंखाम संनो थांसै र' जों संगोन दे संगोन नोंसोर दे होमबालाय संबानो जाबाय नोंसोर ना संनो थाङो होमबा बाजैमोना नोंसोर संनोसैबालाय आङो माने एसे आंनि रुमखौ साफा खालामहैनि र' दे थां दिल्लु बिजुलिया एसे सोलायबाय खोमा ना जेनेबा जोंफोरखौ थानो होबावलायदों सप्तासे मानि आरो सनाखौ रानगोन होननायनि उनावबो माथो जेबो बुङाखै आंलाय एसे असान्थि मोनगोन सानदोंमोन औ एसे सोलायबाय मानसिया मोजांसो आब' दे आंबो मोजां मोनबाय गोसोखौ माने असान्थि बायदि खालामाखैना बियो आंबो सानदोंमोन खजानाखौ राननो फैनायखाय एसे गाज्रि मोनगोन होननानै नाथाय माथो थानोसो होबाय मोजांथ' बिजुलियाबो बिदिनो मोजांबाथ' मोजाङानो देनाय एसे सोलायबायसो मोनदों आं मानसिखौ एबारो नाथाय संनाय खावनाय एसे बायो खोमा दासिमबो बेनिखायनो जोंफोर संनो होनाय लोगो लोगोनो संनो होदों औ एसे बानाय मोनो खोमा सम सम जेबो नङा दे बिदिनो आरो सम सम बाखायो जोंबो मालाबा सम लाना सम बायो थौ होमबालाय मोस्रोम जोंहा संहैनोसै थौ आंना फिसाजोआबो ओंखाम उखैसिगोन खोमा थौ आसरित मोनदों दे आंबो बिजुलिया जेबो बुङासै उल्था आब'मोनखौ थानोसो होबावदों आं शक जामारबायलै आंखौ दिनै रामुसिङा लांफैनो नागिरदों बे आंखौ मानो बुजियासै आंनि फिलिंसखौ मानो बुजियासै सासे एसेबां बोराय मानसिजों आंखौ मानो हरनो नागिरदों बियो धोनिबानोथाय एसेबां बोरायजों थांनांगौ जाबाय नामा थाङा होनबाबो फैनो नागिरो बुजिथारा बिमा जानानैबो आं बोरै संसार जाहैनो दिनै एसेबां बोरायजों आं बिनि खाथियावनो थानो मोजां मोना बेजों आरो बोरै संसार जागोन आङो थैस' थांस' बिदिनो गाबबाय थानोसै नामा नोङो गाबाबा होमबा खुसि जानांगौ नामा सासे बोरायजों हाबा जानो नागिरदों आं नों साला गावबा सेंग्राजों हाबा जानानै आंखौ बोरायजों हाबा हरनो नागिरदों ओमफ्राय नोंनि बिमाया सेंग्राजों हाबा जानानै मा लाब मोनखो जेबोखौनो मोनासै माथो जिउआव खस्थ' खालामनानैनो जानांदों हारसिंनो दा नै रामुसिं बिजामादैया फैनासो एसे हेल्प जादों देनाय बिनि थाखायसो खामला हाजिरा मावनाङाखै आरामसे बिनि फैसाजों जागासिनो लाब गैया फैसा गैयि मानसिफोरजों हाबा जानानै महरखौ नायनानै लाब गैया महर बैसोफोरखौ नायनानै बिमाखौनो नुदों माथो नोंलाय बिमाखौ नुखानायनोबो मानो आरो बेफोरबायदि अख्रा खालामबावो मा जादि मोनजागोन नोङो रामुसिंजों दासो बेफोरबायदि असान्थि खालामबाय थादों र' साननैसोनि उनाव नोङो मोजां मोनगोनथ' एसेबां आजादि मोनजागोन नोङो गुलि गुलिनो मानो मोजां मोना जानो देनाय फैसा थाखा दांनो मोनबाय थागोन थेवब्लाबो आंना रामुसिंनि थाखाय जेबो फिलिंसानो गैया आयै नों मानो बुजिया एसेबाबोथ' फिलिंसबो थानांगोन ना फैसा थाखाजोंल' जायाना सिरथा गांजेमा गोसोम रानि हाबाया फिक्सानो जाबाय नोंखौ दिनै लांनोनो फैनो नागिरदों नै सफैबायानो आंनो दानि फानहरदोंमोन सकसे मोनफैबायानो नों माखौ गाबबाय थादों माखौ असान्थि खालामबाय थादों दाबो फस्थायगोन आंनि बाथ्रा लायाबा नाथाय आं दाबो फस्थायगोन आयै थैजासिम फस्थायगोन आं मानोना रामुसिंजों आंहा एसेबो गोसोआनो गोरोबखाया एसेबां बोराय बिनि खाथियावनो थानो गोसो जाया आङो बेजों बोरै संसार जागोन आङो आयै नोंनो बुंनाय बे मोनसे बाथ्राखौनो बेसे खोनासंनो खोमा सोमा गुरुं मोनलायलांबाय दिनैसो दुखु मोनदों नोङो उनाव मोजां मोनलांगोनलै हाबा जाखांनायनि उनाव साननैसोनि उनाव मोजां मोनगोन होनदोंना सिरथादो नै सफैसिगोन बिसोरो जिफोरा मोजाङै बुथुमना लादों लायाखै दख'नाफोरा लायाखै आं आया बेफोरबायदिबालाय मा जानो लाया आं दख'ना गांसेखौनो गानबाय थागोन
मा जाबावनो बे सासे गथ'जोंबो र' आंनो बुथुमना होनि आरो दख'ना लाङाबाबो जेबो नङा दे मालाय बायना होखागोन टेनसन गैया आइ एसेबां धोनि बिल्डिं बावसो न'आ नों मोनगौमोन हा बिल्डिं न' मोनगौमोन नोङो रामुसिङा लाङामोनबा मोननाय नङामोन नोङो आंनि दे बिल्डिं न'बो नाङा बोराय मानसिबो नांखायाना आं एसेबांबो लभिया नङा बिल्डिंनि फैसानि दासो बेफोरबायदि बुंदों र' उनावसो बुजि मोनगोन उनावसो बिमानि बुंनायफोरखौ गोसोखांगोन थेवब्लाबो 50 बोसोर मानि आं आरो पजिसन जाथ'वाखै एसेबां गिदिर बोरै थागोन आं बेजों हाब जाम्बि गाबबाय थानाङा मोदैफोरा मोजाङै हुगारना ला सफैसिगोनानो सारानि ननसेन्सफोरा खजानाखौसो लांनो फैमारदों मा खालामनो दा बे खजानाया मात्र जोंनिल' टिल्लु आरो आंनिल' नाथाय बिसोरो राननो फैदों मायबा नङा मायबा मोनसेबाबो आयदा खालामनांसिगोन नाथाय मा खालामनांगोन आं दा मा खालामबा आं बे खजानाखौ हारसिं मोनगोन इसेबां करोड़ थाखानि खजानाखौ आं बिसोरनो हरनो हाया बे खजानाया जोंनिल' मा खालामगोन दा मा खालामगोन मायबा नङा मायबा मोनसेबाबो आयदा दिहुनथारनांगोन नोङो बिजुलि नङाबा जानाय नंला बे खजानाया जोंनिल' बे टिल्लुआबो हरा होननाया साला हरनो जालायबाय आरो बिब'मोनानो फुस्लायबाय थायो बिराद डेन्जार बिसिनि बिब'फोरा मा खालामनो आं दा मा खालामनो मा आयदा दिहुननो आं दा मा आयदा दिहुननो आंनो खजानाखौ नांजोबगौ आं रावनोबो होआ बयनिख्रुइबो धोनि जानांगोन आं ओरैनोबा आं गामियाव बाख्नाय जाखायो जोंनि गामिनि सिख्लाफोरनि मादाव आंनो बयनिफ्राय धोनि हौवा मोनदों होननानै आरो बांसिन बाख्नायबावगौमोन ना आरो गिदिर बिल्डिं बानायनो गोसोबावमोन आंहा एकदम दामिनि गारि लानो गोसोमोन नाथाय बेफोर सिमांफोरखौ बे बिबाय बाजै आरो मोस्रोम बाजैया भंग खालामना होबाय दाबो सम दङ बिजुलि बिजुलि नोङो टिल्लुजों मोजां जाब्ला जाहाथे आं माबा मोनसे खालामबाबो आंखौ सोख खालामिबायसि बिजुलि मायो टिल्लु बिजुलि नों दिनै जेबो बुङासै दि आं नोंखौ माने आसरित मोनदों मा बुंनांगौमोन आं टिल्लु खजानाखौ नोंसोर मोना खजानाया जोंनिल' होननांगौमोन नङा माने बेफोरबायदिथ' बुंनाङा थेवब्लाबो नों मैयानिफ्रायनो खजानाया जोंनिसो रावनिबो नङा होनना बुंबाय थादोंमोन ना जेनेबा रावनोबो होनो मोना होननानै बुंबाय थादोंमोन ना बेनिखायनो सोंदों आङो टिल्लु आं मैया हराव बिराद सानदों जेनेबा बे खजानाखौथ' बिसोरसो मोनदोंना बिसोरनिसो मोन्थाय दङ जोंनि गैमारा मालाय इसोरा बिसोरनोसो होदों जोंफोरनोथ' होआखैना बे खजानाखौनो आरो आं हारसिं लाजोबनो सानो नांला जों खजानाखौ हारसिं लाया जों रानगोन लागिबा गरसेबो लाया बिसोरनो लांजोबथों मा नों दिनै बेफोरबायदि बुंदों आं गोजोननाय मोनलायबाय बिजुलि आंथ' नोंखौ बेफोरबायदि सोलायलांगोन होननानै एकदम सानथाराखैमोन सिमाङावबो सानाखैमोन टिल्लु आं मैयानिफ्राय एसे सोलायबाय जोंलाय मानो लाजोबना दोनो दे बिसोरनोबोथ' नांगौना आंबो आरो जाम्बि रोखोम मा सानोमोन नाथाय आं बेफोरबायदि सानला दानिया टिल्लु एसेबां लभ खालामनाया मोजां नङा जों लागिबा रानना लागोन साथामबो समान लागिबा नाङायानो नांगौ र' मानो नाङा आरो आब'मोनाथ' जोंफोरनो होआलासिनो थाखाया आब'मोनाथ' बुंदों जोंफोरनो बारासिनसो होबावगोननो नांलाया दे बारासिनलाय मानो नांगौ लागिबा समान रानबानो जाबाय जोंनो बारा होलायनो नाङा दे समान रानगोन आरो मानलाय बारा नांलायगौ जागोन टिल्लु समानबाबो जागोन आंनि सना आंनि माइनाव नों एसे मोजां जोबोद गोजोननाय मोनबाय आं बिजुलि आं जोबोद खुसि मोनबाय आंनि सना लोखि माइनाव नों जोबोद मोजांमार नाथाय नोङो जोबोद गाज्रि टिल्लु नों आंनि मोनसे खोथा लायाना ननसेन्स हारामि साला नोंनिख्रुइ आरो नोंनि बिब'फोरा बांसिन ननसेन्स हारामिबाव बे खजानायाना जोंनिल' टिल्लु जाम्बा मायबा नङा मायबा मोनसेबाबो आयदा बाहायथारनांसिगोन आं नङाबा बिसोरो लांमारसिगोन आंनि खजानाखौ हाय आंनि खजाना